Mia borang gonang busuke tu deborma khoyo choprop jakmani BJP bai malkhung subai jakmani no tuyoi tini mongia kamiti pramo thania dongrok amti hai samung sitra tangnai rokno selang funuklai laharo himbo to khalaikha जों दिनै हिमबतक लामा खालामनानै मिया 26 तारिख सुरमाबो जे इलेक्शन बाय इलेक्शन घोषणा रिवन परे चिनि बिसेके तो सारसं विद्युत सारसं जे आजागने फिरक नखरु बीजेपी नि थेमरां दक चिनि एमएलए बिसेके तो सारनो ताइ विद्युत सारनो जे लामा कासबै माने एटेक खाइमानि बोथारा नायमानि आबन तै गारि बांसु खाइका बीजेपी नि थेमरां दक आबन तैनो सारा त्रिपुरानि जे त्रिपुरा सरक त्रिपुरा मथा TWYTF जतना ताबो खादुलाइजाक जे चिनि त्रिपुरानि जे सिसे सन बोजिबै शान्ति कजां नाया बरक जे एमएलए रंनो एमबिसि रंनो त्रिपुरा मथा जे खाइदोंनो रंनो बरक बोथाना नायमा बागै जों ताबो YTF TWF ताइ त्रिपुरा मथा मिलिबै जों ताबो 29 कृष्णपुर एसेम्बली निंगै चिनो जगह फाइमान खाइजा चिनि डिस्ट्रिक्ट YTF डिस्ट्रिक्ट पाखनलाल जमतिया चिनो जगह तंग YTF ब्लॉक प्रेसिडेंट सापन देब्रमा चिनो जगह तंग TWF तापसि देब्रमा बरगनाजों चिनो जगह तंग फाइमान खाइजा मंगिया नि साबजुना चेयरमैन ताकु मनोरंजन देब्रमा आमाखा जों जतन मिलिबै दिनि चिनि एसेम्बली न हके जों जलि लायै खादु लायै जे ओ बीजेपी नि थेमरां दक न देशफोरा तारातारि मारमनाय नियाखाय त्रिपुरा सरकार जवाब मारिनाय आमाखाय हिनै जों खादु लायै चिनो जगह प्रोटेस्ट रैली खालि ताबुक जे प्रोटेस्ट रैली खाइमान जागाव बंना कुनो एक्शन ना जायाखै बुसु जरते जबा कतर खायनो ताबुक sak जरते एरेस्ट उंजागे हांकाय बसकां सालो तेबो जों गोबां माखा आन्दोलन खायमान बिसिंगो जों राष्ट्रखौ आन्दोलन खायनाय जों तेबो प्रोटेस्ट पत्र खायनाय एरेस्ट खाया हांकाय त्रिपुरा हावो YTF TWF ता त्रिपुरा मथानि फान फनुगुरिनाय जों निसिनि मुंसा आनसिनि मुं YTF नि जनरल सेक्रेटारि सेन्ट्रेल दिनै जों हिमबतक खालामनानै बे संखा मिया 26 तारिख होइना जोबबाय दिनै सुरमा इलेक्शन जे बाय इलेक्शन मानि जागावा आरो नै दिनै सार एमएलए बिछगे तो देब्रमा फिरकरो दिनै गारि रक हजाका दिनै गारि रक हजाका करे कुनो आबन बागे जों जस्टिस नायो तारे जस्टिस रिनानै खौ खाया हंगे जोंबो गाबा कतर सरबाय नरक जे अ लामा हिमबतक खादुमा फुनमाले बुसु जरते थांगै नुकजाका जोंथिनो अ जागा दिनै मंगिया कामे आरदि ब्लक पर्यन्त जों थालायका हिमबतक खालायका जोंनि बुरै बदल तै सिक्ला बदल तै त्रिपुरा मथा फाइसे जत जोंथिनो आरो खायै हिमबतक खालायका যদি সে বিজেপি নি যে গুন্ডা বাহিনী রংনো যদি সে এরেস্ট তাপসু জরপনো খাইছিয়া কোনকে নং বুসু জরতে জবা কতর ফোন যদি না जोंना বিজেপি রংनो जे एरेस्ट खालाया हांगे जों ता बुगु जबा कतर चलायनाय जों लाहार कासु रिलायनाय जों जोंनि फानफुनो गेलेनाय जोंनि बुरै बदल तै जोंनि YTF त्रिपुरा मथा जे तंनाय जतनो जों जोंनि जों लामा रुट ब्लक लायनानै दिगि जों थानाय नरक जे तिनी नरक सिमिदे अ थायो जे लामा हेमबतक एबा खादुमा फुनुकजाक ना गुरुं थायो बुफुंजाक दिनै अब हान्यो जोंनि जे 29 कृष्णपुर मिया गुरुं खायो न महायक्लाय रेली सर लाइक दंलायो निसिनि मुगा आनि सिनि मुगा 29 कृष्णपुर TW ब्लक प्रेसिडेन्ट तिनी जे लामा हेमबतक लायदा मान तामने बागे नक लायलेका